बिराद गुसु माधुरि लेकआव दङ जों दायो जेरावहाय कोयला मुभिनि शुटिं जादोंमोन ना कोयला मुभिया शुटिं हुआ था ना यहाँ पे कोयला मूवी तन्हाई ये है ना दोनों को पास ले guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' बयनिसिमबो गुड मर्निं ओमफ्राय दायो नै जोङो मेकआप खालामखांबाय मेकआप खालामखांनानैहाय दायो लकेसनावहाय थांनोसै आरोना शुटखौ खालामनो थाखाय थ' फैदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नै आंना जिखौ गानखाबाय नालाय ओमफ्राय जिखौ लाफाखानांदो आरोना फैदो नोंथांमोनाबो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो मादि जानांदो बिसोरो इयाव जाहैदो खालामना लानोसै आं परथास जागोन नै जों लाबोनाय गारिखौ लांनो मोना बेयावहा गावसिनिखौसो लांनांगौ आरो थांसै दा चलो ड्रेसखौनो बावलायलायदोंमोनब्रा इयो दसे चलो गुसु नङा दैया सानै आगोलाव थान्दाथार ना सान्दुं थाबाबो मस्त' थान्दा बरफा एसेल' दङ आयौ जि थान्दा थै गोलैलांगोन हानाय नङा गोजांखादों बे गस्ला खेवनानै आं बोरै लागोन बेलाय सिङाव नाय माला दैनिया सोर दैया दोलानाय मिथिया माला दैखौ Dopli pura Anda Kahayno na lalayo na Chemistry ko na yaw doonhornaनै बानायनायदों नों थांगोन आरो नमस्कार Bye. Location go home again. Birat thanda. কিবা ক'ব নেকি আপুনি একো নকওঁ কিবা ক'ব নেকি আপুনি একো নকওঁ কিবা ক'ব নেকি আপুনি বাইদেউ মই তাতে নাযাওঁ কিন্তু ইয়াততো অবভিয়াছলি যাবই লাগিব ইয়াত যদি যাব নোৱাৰে এক্ট্ৰেছৰ নামত নাহিব আৰু তাই আহিব লাগিব এক্ট্ৰেছ টু চেঞ্জ নেকি এইটো এক্ট্ৰেছ খাব বাথানছে আৰু না बारा बुरजा मानसि थांनानै फाथि गथ' दादायानो बानायना फैखादो जाबाय दे थाब लानि दे गावबा नों खारनाङा ना
Kau bakat nah lasih fai. Dua chance kau bandeng. लासै थाबायबो एसे गुवार खालामबावदो दादा स्लिक जादों ना Boleh dah थांनांला. आं नांगौ इथिं थांगोन अ गिनाया बारा रोजा नङा दि सिङाव दैयानो दङ खोमा अ पातलासो इयो Dah. हा Wih, itu ndeng nang. नङा देनजार गुसुदि इलायब्रा जागोन Dah. Saya tap. मा लानांगौ Itu tu sini kita kata. Dengan दै bisa. मेथाइ दामना नङा फारसे गांसे अ नङाबा गाज्रि नुगोन ना थान्दा गोजौनाय लादे ओं माहा थांनाय रुक' मे ए 5 मिनट के बाद जा रही हूं जहां पे लेना है फिर ले लो फिर उसके बाद लेना मालायालदा टुरिस्टा बेयावहाय हाबनानै फट' लानो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय आं रुकु होनना बुंबाय मानो होनना बुंबा बियो आइस पुरा आइस जानानै दङ आरोना लेकआ माधुरि लेकआ थ' बेयावहाय आं हाबा होनबाबो आंखौ हाबोथारबाय आरोना बिसोरो बुरखायनानै ओमफ्राय आङो मोजांबो नुगोन नालाय बेखायनो गिबांसिनबाबो बिराद रिस्कि बिराद स्लिपारिमोन आरोना अब्लाबो थांबाय आङो जि गियो नालाय गावहाबा लाग्रोनि हा र' Boleh, dia tak mana? Pisau tak mana bila? नै थुटा लाहे लाहे के आहिबा दे बेसी सुरत जुवा उत्पल Moi masih golo. उसको वहां पे सिखाना यहां पे बात लास्ट सो जाबाय लेट्रिसा सोर जादों मा खालामगोन दा आङो Ekstrisa sih naik lu itu deh kayak dah lah dah. थांनोबो हाला मानोबो हाला One, two, three, go. फट' लानाया थोबबाय थादों बा पुरा फट' इसका साथ में ग्रुप है पूरा. जाओ. थोबबाय थादों फट' लानाया हम सब एक हमारा खींचो ना नहीं था कि. गेमस्रिनि फेन्स लोगो मोनदों फोटो में नहीं खींचते लेकिन ठंड तो जरूर लगती है हाँ लगती है. हटना. दीदी आई एक फोटो किसी ने ये निशी भाग जाएगी कोई बात नहीं फोटो बैठी रहेगी मेरा मिस सर को संभालना है अभी. हट जा भैया चलो शॉर्ट फिल्म अब मैं तो अकेले फ्री टाइमखौनो मोनला बड़ी जी को फोटो ये खींचना है. आपको हीरो नहीं होता है तो हीरो दे लादो खेबनोल' नङा Oh, ya deh, aku nih. थान्दाजों आखाइफोरानो जालाना जाला आंहा आरो गरम मोननानै खुना लाबावबाय गरम मोनदो आयु दैया गरम मोनदों अ दा गरम मोनसिगोन सान्दुं ओंखारबायना
खोमसि जाबाय खोमसियाखैमोन एसे दखा ओइयाव सुट लाखांना फैबाय जों दायो ओमफ्राय कृष्णा हालोदा जालानो सान्दुं सायगासिनो गोजांजोब्बाय आङो थैनोसै जाला ड्रेसा फिसाथारना बेना लावदुमा सायखानांगौमोन लावदुमा आंखौ मा रंदोंमोन गोजांनाय नुनानै ड्रेसखौबो फोरोंखाबाय नैयावनो सिजोब्बायबा दैयालाय गैया आरो बरफ सायावनो होमबाबो सिबायना दैया माबाया ड्रेसा जाला हालोदा खाराब बिराद गुसु माधुरि लेकआव दङ जों दायो जेरावहाय कयला मुभिनि शुटिं जादोंमोन ना कयला मुभिया शुटिं माबानायाव तन्हाई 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 ये ना दोनों के पास ले बेनो माधुरि लेकआ थांनोसै जोङो थुदो गोजाङाखै नोंनियासो मालाय मुजाया होनदो आं गिफ्ट होनाय गिफ्ट होबाय आङो लोगोरिनो ओरैबायदि गोजाङो आंसो मिथिगौ बेसे खस्थ' खालामनांदों आं बेलेग शुटिङाव एसेबां खस्थ' खालामाखैमोनलै एबारनियाव खस्थ' माने गोजांनायनि खस्थ' ओरैनोथ' जेबो खस्थ' नङा गोजांनायनि खस्थ' आहा केफेयाव नै जानोसै जोंहा जि मोजांखानो भिउआ मेगि जानोसै जोंहा दायो गोथाव नंगौना नङाथाय नायनोसै फैबाय आयौ गोजांनानै नै गुदुं गुदुंबाबो खुगायाव सोबानो थान्दा जागोन खोमा नंमारगौ जालाय गुदुंखौनो खुगायाव सोनाय लोगो लोगो गुसु जाखादो